दायो जिखिनि सोंनायनि फिननाय आं बेखौ मोजां मोनदों मानोना जोंहा बोसोरे बे दालांखौ माने बे दालाङानो बा बे लामायानो जोंनि थाखाय मेन बायदि जानानै दङ माने बे दालांखौ जोङो बोसोराव खनथाम जों बानायनांगौ गोनां जाहैयो बे खनथामाव बानायनायाव जोङो रायजोनिफ्राय ओरैबायदि खरस थाङो बेखौ जों बुंनानै जों फोजोबनो हाया मानो होनबा बे लामाया थारमाने जोंनि थाखाय हाथाय बाजार जानाय बेजों लोगोसे आरो गथ'फोर स्कुलाव थांनाय बिनि थाखाय बहुद गोनांथि जानानै दङ दा दिनैसिम सरकारा दिनैसिम नायफैनाय जायाखै बा खबर लाफैयाखै जों आसा खालामदोंमोन थांनाय BPF आमोलनि जिखिनि सम 17 बोसोर बिथांमोना खुंथायाव थाबोनायाव जोङो मोनसे नङा मोनसे जागोन होननानै जों आसा खालामदोंमोन नाथाय जादिया दायो दङ बियो एकदम उदालगुरि थानानि खोलाहा थानाय थाराइबारि गामि थाराइबारि गामि थाराइबारिनिफ्राय बबेसिम थाङो बे लामाया बेयो जोंनि गामिनिफ्राय बा थाराइबारिनिफ्राय जोङो एक्राबारि थांनाय लामा आरो बेजोंनो जोङो उदालगुरि हाथाय बाजार बा जोङो स्कुलाव थांनाय लामा बे गासिबो बे लामायानो सोलिजोबो आरो 2021 मायथाइयावनो बे लामा आरो दालां जानो गोनां होननानै जों MLA सरन बर' बिथाङाबो बायदिसिना खामानिखौ मावबाय होननानै जों मिथिदों नाथाय दासिमबो जायाखै जों नुनो मोनाखै बे बिथिङावबो नोंथांमोना माबायदि मिथियो बै समाव जोङो मोजां मोनदोंमोन नुनानै बा मावाखै नङा खैथामान दाम्पार ट्रेक्टर हा गारबाय बिथांमोना गारनानै जिखिनि गारदोंब्लाबो जों फुरा मावनायखौ जों नुवाखै ओरैनो जास्ट हा गारबाय आरो जिखिनि मोखाङाव जिखिनि PW रड दङ बेयाव मोखाङाव जिखिनि 50 मिटारबो जाहैया बेखिनि सेन्ट ग्रेभेल गारनानै हुलार नारफ्लांनानै बिथांमोना बे खामानिखौ बेनिफ्रायनो स्टप दोननानै दोननाय दिनैसिम गैया आजोलै 5 बोसोर रानिं जाबाय बियो दिनैसिम मावाखै दायो जोङो बेखौ जाहाथे खुंथायाव थानाय सरकारखौ जों खावलायगोन बे खामानिखौ जाहाथे फिन नायबिजिरनानै बे खामानिखौ साक्सेस खालामना होगोन मानोना बे खामानिखौ बा लामाखौ बयनिबो थाखाय बा जोंनि गुबुन गैया जोंनि बर' हारियानो बा जोंनि बर'आनो दा बेनि थाखाय मावनानै होगोन बा नायबिजिरनानै मावफिनगोन आं बेखौ समाजनि जानानै गुरै खावलायबाय आচ্ছা फरायसाफोरा माबायदि हान्थामेला खालामो दा फरायसाफोरनि खेथ्रआव ओरैबायदि जाना दङ बुहुद दुखुनांथाव मानो होनबा जोंहा ओरैजायबो माखासे थाङो आरो लोगोसे जोंहा गामिनि ओरैजाय जोंहा ओरैजाय थाङो माने थांनाया जोंना LP गनाय लोगो लोगोनो जों खायजामाथियाव बांसिनानो हाबनाय दंहैयो खायजामाथिया गोजौ फरायसालियाव बेनिफ्राय जेला दाथ' दैज्लां बोथोर जा जोङो ओरै थांनो हाया ओरै बोरगामि होननाय दङ गलन्दि दै दङ जोंहा बेवहाय गलन्दि दैयाबो बिराद गिदिर आरो नै दा दैज्लां सम बुहुद गिदिर देरो बे देरनायाव जोङो दै देरनायावथ' जों थांनो हाखाया एसे खायजामाथियाव थांनो हाया बे स्कुलाव जों थांनो हाया आरो थांब्लाबो एसे एनै दैब्लाबो जोङो न'निफ्रायनो जोङो स्कुल ड्रेस जों गानलांनो हाया थारमाने जों बेयाव आउट ड्रेस गाननानै जोङो दै बारखांनानै बिसोरो जोङो बे स्कुल ड्रेस गाननानै जुथा गाननानै जों गथ'फोरखौ बेनिफ्राय थाङो गथ'फ्रा बुहुद दुखुनांथाव साइकेलफोरखौबो गारजेना बा गथ'फोरनि बिमा बिफाया बारनानै दोनहैनांगौ आरो ओरै थाङोबा बेनिफ्राय उदालगुरिसिम हमना ला 11 किल'मिटार आरो उदालगुरिनिफ्राय खायजामाथि हाइ स्कुलसिम 11 मिटार समाज नालाय 11 मिटार 11 थांलाय फैलाय 11 जाखायो 22 किल'मिटार आरो फैबावगोन नोङो बास 46 किल'मिटार बेखिनि आरो 44 किल'मिटार माबा खालामनानै हान्थिनानै स्कुलाव थांनो गोनां जाहैयो बे दैज्लां समाव दा बुहुद दुखुनांथाव दा बेनिखायनो जोंनि खुंथायाव थानाय जिखिनि सरकार मानगोनां BTR नि चिफ प्रमद बर' सार बिथांखौ बे जोंनि बे लामाखौ बा जोंनि दुखु सुखु निदानाफोरखौ जाहाथे नुनानै बे खामानिखौ मावनानै होयो आंनिसिम आं बेखौ समाजनि जानानै गुरै खावलायनाय थाबाय आच्ছা आं बे समाव बेखौसो बुंनो सानदों जोंनि बे थाराइबारि गामिया हान्थामेला
खालामनायनि थाखाय जोंहा गोबां खस्थ' मोनगासिनो दिनैसिम खस्थ'आ ओरैबायदि खस्थ' मोनदों जिथुनाखि बे थाराइबारि गामिया जे समनिफ्राय गायसनदोंमोन बे समनिफ्रायनो 1964 बे समनिफ्राय जों दासिम ओरैबो दै जों गेजेराव दङ जों बेमार आजारनिफ्रायबो आरो स्कुलाव थांनाय हाथाय बाजारफ्राव थांनाय जोंहा गोबां बोसोर खस्थ' मोनबा थायो जोङो बिदिनो सरकारनि खोथायाथ' बेनोसै फैलाय थांलाय जायफोर दं जायफोर सोलिबा थादोंमोन बिथांमोननि सायाव जोंबो एसे भरसा खालामदोंमोन आरो मोगथां महराव एसे नुज्रेदनायखाय जोंबो खोब मोजां मोनदोंमोन मानि जाहोनाव बिदि बन्द' जानानै थाखो जों बेखौ मोनथिजोबस्लाबासै दा थेवब्लाबो दायो जिथुनाखि सोलिफुबाय थानाय खुंथायाव थानाय जाय बिथांमोनहा खुंथायाव दङ निस्सय जोंखौ हारि हिसाबै जोंखौ नायसनफैगोन बा जोंनि थाखाय मोजां खामानि मावफैगोन जोङो थाराइबारि गामिनि जानानै जोङो खावलायनाय थाबाय बिथाङा प्रमद सारआ जाहाथे जोंनि दुखु सुखुखौ एसे नायसननानै जेन जोंनि थाखाय मोजां खामानि मावफैयो एमएलए हिसाबै जोंहा सरन बर' सार दं एमसिएलए हिसाबै जोंहा प्रेस मुसाहारि दं बिथांमोनहा जों बिथांमोनावबो थाङो बिथांमोनहा बुङो बिथांमोनहा जोंहा दा खुंथायाव गैया जों जेबो बुंथ'नो हाया बे खामानिया एसे गोबाङैनो गिदिर दा बिसिबां बाजेटनि थाखाय जोंनाव जेबो राहा गैथ'वा बे नोंथांमोननि लुबैनाया मानि दा जोंनि लुबैनाया बेनो जों बेयाव ओरैनोथ' आगोलनि बायदिब्ला जोंनि खोनानायाव जोङो दंफां दालां जों खोनाबोदों नुबोदोंमोन जों बिदिखौनो जों लुबैदोंमोन नाथाय दानि जिथुनाखि सरकार खोनानायाव दंफां दालांनि सिस्टेम गैला डाइरेक्ट बक्स कालभार्ट आरसिसि बिदिसो जासै होननानै बुंनाय जों खोनादों दा बेबायदि जिथु जामारोब्ला हयथ' आरसिसि बक्स कालभार्ट बेफोरखौ होनानै होयोबा जों खोब माने मोजां मोनगौमोन आरो बक्स कालभार्टनि गेजेरजों आरो दैयाथ' गोबां गिदिर फैयो दा जोङो गलन्दि होननानै बुङोबाथ' गलन्दिखौ फ्राय जोङो हान्था मेला खालामनो हागोन आरो